नायलांदो लोगोफोर दान्दिसे Dia gunung bukan hau. Udah bikin lah gunung. Udah bikin deh. Jelek. Tiga deh. Oh. Hari buka berapa? Hari bu. Nih, hari buka. Oke. Hari muncul kali. Muncul apa muncul? संसार नागिरै नागिरै जावलाङो आनि थानि माब्ला मोनहैगोन नों लैथोनि रुगुं माब्ला थाफागोन नोंनि आखाइनि लोरगि गोजोननि संसार नागिरै नागिरै थुखैयो नों जिउनि दिङाखौ थुखैयो नों जिउनि दिङा संसार Sito auno lo. Eta ora auno. Dinga jawari. लैथोनि गेजेराव नोंनि दिङाया भाउजू कस्तो लाग्छ राम्रै लाग्छ नि म पनि राम्रै लाग्छ